Hello guys, good morning and welcome back to my YouTube channel. So नोंथांमोना मारै दङ आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ लोगोफोर. So guys दिनै नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय. So नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय. थ' बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै. Let's go. So लोगोफोर नै सिगांग्रो बेखौ नायदो मा होनदों? नुबाय फरायबाय. So guys दानिफ्राय सिख्लाफोरखौ नोंथांमोना डार्लिं होननानै एदावनो मोननाय नंला मिथिबायना जाय मानसिया सिख्लाफोरखौ डार्लिं होननानै एदावगोन डार्लिं होननानै लिंगोन दोन बिथांमोना फाइन होनांगोन आरो लोगोसे जेलबो जानो गोनां जागोन आरोना लोगोफोर हसिया आजिखालि डार्लिं सार्लिं होननानै स' लोगोफोर नेक्स्ट आपडेटआ जाबाय नै बेखौथ' बयबो सिनायखायो डली वाइ दिनै डली वाइनि चाइकी टप्रियाव माने मा होनदों बिल गेट्सआ फैनानै दिनै बिथांनि सानि टेस्ट लादों मिथिबायना दिनै वर्ल्डआव माने सेकेन्ड माहाजन मानसिया जाबाय बिल गेट्स दिनै बे बिल गेट्सआ दिनै फैनानै डली वाइनि चाप्रियाव साहा लोंफैनो गोनां जादों गाइस मामुलि दिनै बे डली वाइआ मामुलि फेमास मानसि मामुलि भेलु गोनां मानसि ना दिनै नों आंहाथ' बिल गेट्सखौ लोगो हमनोबो मोना लोगो हमनोबो हाया नाथाय दिनै बिथांखौ लोगो हमनो थाखाय दिनै बिल गेट्सआ लोगो हमफैनो गोनां जादों लोगोफोर स' लोगोफोर नेक्स्टआ जाबाय नैबे दिनै बिथांखौथ' दिनै जों बयबो मिन्थियो लोगोफोर दिनै कैलाश सयगारि जायखौ बुङो दिजु ना दिनै बे सासे जाबाय प्राइमारि टिचारमोन आरोना दिनै बिथाङा दायो गैलिया दिनै बिराद मोजां टिचारमोन आरो दिनै बिथाङा गथ'फोरजों एकदम मोजाङैनो मिलायोमोन दिनै बिनि फोरोंनाय स्टाइल दिनै बिनि स्वभाब चरित्र बहुत मोजांमोन आरोना लोगोफोर दिनै बिथाङा गथ'फोरखौ हाफ टाइमफोराव दिनै बायदिसिना खेल खेलायोमोन आरो बिदिनो फिथाइ सामथाइ न'निफ्राय लाबोनानै हाफ टाइमाव दिनै बिथाङा जाहोयोमोन एकदम बहुत मोजां टिचारमोन आरोना दिनै बिथाङा दाखालि जाब्रबथाय जानानै दिनै गैलिया जोंनि गेजेराव दिनै जाब्रबथायाबो एकदम हामायन' लोगोफोर मिथिबायना बाइकजों थांबाय थानाय समावनो लामायाव सैमाजों सौग्रावलायनानै गोलैनानैनो एकदम सिरियास जाबाय आरोना बेनि उनाव तेजपुराव लांबाय दिनै तेजपुराव लाखियासै बेनि उनाव गुवाहाटियाव लांबाय गुवाहाटियाव लांनानै बिदिनो साननैसो आइसिइउआव दोनबाय बेनि उनाव लास्टाव माने डेथ होननानै बुंबाय आरोना लोगोफोर एकदम एक्सिडेन्टआबो एकदम हामायन' आरोना दिनै बिथांनि बाइकआबो जेबो जायाखै दिनै गुग्रुबजोबनायबो दिनै बेबायदिबो जायाखै माने बाइकखौ नायोबा दिनै बिथाङा बहुत लासैमोन आरोना अब्लाबो माथो खालामनो दिनै मानसिनि जिबन दानो दं दानो गैया दिनै जानो गोनांबाथ' एकदम हामायन' एसेबाबो जालांगोन आरोना स' लोगोफोर जोंनि जिबना थास'लायनि दै बायदि बेनिखायनो दिनै जों रावखौबो दिनै गाज्रि मोननाङा रावजोंबो दिनै जोङो दुखु जानानै थानाङा बेनिखायनो जास्ट इन्जय आरोना लाइफखौ दिनै मिनि खुसियैनो जोङो जोंनि जिउखौ माने बिदिनो एक्सप्लेन खालामहरनांगौ आरोना स' लोगोफोर आरो नेक्स्ट नैबे भिडिअखौ नायदो 42 सेकेन्डनि नुबाय लोगोफोर दिनै नैबे भिडिअआनो बिथांमोननि लास्ट ममेन्ट आरोना लास्ट ममेन्ट दिनै बिथांमोना अबेबा जायगानिफ्राय माने थांगासिनो दंमोन आरोना लोगोफोर दिनै थांबाय थानायावनो बिथाङा थाङै थाङै लास्टाव मा जाहैगोन एक्सिडेन्ट जाहैबाय दिनै बिथाङा 6 जन दङमोन बे गारियाव आरोना 6 जन दङमोन ओमफ्राय लास्टाव थांना एक्सिडेन्ट जायो गोथौ हाखराव गलांदों आरोना लोगोफोर दिनै बिथांमोना ओमफ्रायो मा जाखो दिनै साबाया एकदम स्पट डेड ओमफ्राय नैबे फवालि नुदोंमोन ना दहायो दिनै बे फवालिया दा एकदम माने थैनाय थांनाय एकदम लास्ट स्टेजाव जाना दं आरोना लोगोफोर दायो मा बुंनो मानसिनि जिबन दानो मोजां दानो गाज्रि दिनै बे घटनाया अरुणाचल स्टेटनि कामलि डिस्ट्रिक्ट होननायाव जादों आरोना दिनै बिराद दुखुनांथाव लोगोफोर एकदम गारि सारि टटेलि गेब्रेजोबखादों आरो स' लोगोफोर दिनै भिडिअ एसेबांनोमोन नोंथांमोननो जास्ट ओरैनो शेयार खालामनो होननानै फैबाय स' नोंथांमोना नायना मोजां मोनोब्ला अनना भिडिअखौ लाइक खालामदो शेयार खालामदो आरो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला अनना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो बेल आइकनखौबो अन खालामना होदो जाहाथे आं जेब्लानो गोदान भिडिअ लागोन अब्लानो बे गोदान भिडिअनि फार्स्ट नटिफिकेसनखौ जे नोंथांमोना मोननो हायो स' गाइस नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय